Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel दिनै सानडे बिनि सायाव बिग आपडेट लाना फैदों सैथो आरो नंखाय बिनि सायाव मा सोलिगासिनो दङ दा जायनोखि स्किम मोनग्राफोर बेनिफिशियारि नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों आरो गोबां गोनो गोथोबो जादों जानांगौ दा बेखौनो डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन आरो जायफ्रा स्किप खालामो नोंथांमोना भिडिअ नायजोबाबा बुजिनाय नङा बेखायनो भिडिअ नायग्रोजोब जे नोंथांमोननि गोदान स्किम एप्लाइ जादों आरो जायाखै आरो न'खौहाय मोनगोन आरो मोना एबा न'खौहाय सोर सोर मोनगासिनो दङ बेनि सायाव डिटेल्सखौ लाना फैदों जेराव PMAY-G बेनिफ्राय अरुणोदय बेनिफ्राय PM किसाननि गासै मोनथाम स्किमनि सायाव खनसेनो आपडेट लाबोखाबाय जाहाथे रायजोफ्रा जाहाथे क्लियार जायो दा जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन लोगोसे गभर्नमेन्ट सरकारि आसुनि स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोनो चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा गोबाव खालामा जों थांगोन फार्स्टआवनो बेनो जाबाय PM किसान जाय स्किमा जाबाय सरकारि स्किम आरो आसुनि नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय बेनो जाबाय दाखालिसो नोंथांमोना 16 किस्ति मोननाय जाबाय 60 किस्तिखौहाय नोंथांमोननि एकाउन्टाव मोननाय जाबाय दा बेखौबो खायसे मोनजोबासै आरो खायसे मोनदों दा बेसेबां मोननांगौमोन बेनि सायावबो डिटेल्सआ दङ दा बेखायनो जों फैबाय PM किसान अफिसियेल साइटआव दा PM किसाना बोसोराव टारगेट लादोंमोन सासे बेनिफिशियारिनो 6000 नोंनि एकाउन्टाव सोनाय जाबाय जायफ्रा सिगांनिफ्राय मोनदों दासिम 16 किस्तिखौ लानानै स' नोंथांमोना 5 इयार्स जाबाय बे स्किमखौ लन्च खालामनाया मिथिगौ जानांगौ जायफ्रा गोदान आरो गोजाम स' नोंथांमोना माने बे स्किमखौ लन्च खालामनाया मोनबाय जे गासै 5 बोसोर जाबाय आरो 5 बोसोर जानाय लोगो लोगो इलेक्सना एप्रिलाव जासिगोन स' इलेक्सन जोबबा बे स्किमा थागोन थाया बेनि सायावबो आपडेट एनालाइज खालामगोन बेनो जाबाय जेब्ला सरकारा थागोन अब्लाथाय बे स्किमखौ नोंथांमोना मोनफिनबावगोन आरो जेब्ला सरकारा बायगोन अब्लाथाय बे स्किमा थानाय नङा मानोना गोदान सरकार फैबाथाय बेफोरबायदि स्किमखौ सिफायनानै गोदान स्किम खालामो जेरै दायो राहुल गान्धी बिथाङा बुंदों जे गावसोरनि सरकार फैयोब्ला 30 लाख साख्रि होगोन होननानै अके नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय थिग बेबादिनो PM किसानावबो नोंथांमोना मोनदोंमोन जे जेब्ला सरकाराव फैगोन अब्लाथाय बेनिफिशियारिफोरनो फार्मारफोरनो PM किसान होगोन होननानै बिथांमोना बै समाव बुंदोंमोन आरो होनायबो जाबाय 100% थिग बेबादिनो जेब्ला सरकार थागोन अब्लासो PM किसाना नोंथांमोना थाबाय थागोन दायो गोदान एप्लाइ जायाखै अके स' दायो गोदान एप्लाइ जायाखै अनलाइनबो जायाखै अफलाइनबो जायाखै नोंथांमोना मिथिखागौ जे जुदि इलेक्सना जासिगोनबा बहा जानो बिसटिसाव जानो ना पन्सायतआव जानो बे जेबो जाथ'वाखै आरो जेब्ला जाय आपडेटखौ मोनगोन बेनिफ्राय PM किसान सेलेक्सन खालामनाय फार्स्टआव BSTC लेभेलाव पन्सायत लेभेलाव फर्म हरनाय जायो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव फैयो बेनिफ्राय स्टेटआव थाङो बेनिफ्राय सेन्ट्रेलाव थांनानै नोंथांमोननि एकाउन्टाव रांखौहाय सोनाय जायो अनलाइन खालामबा रेजिस्टारल' जायो नाथाय अफलाइन खालामबा डाइरेक्ट नोंथांमोना फर्म साबमिट खालामनायखौ मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय रांखौहाय थाब मोननायनि चान्सआ दं बेनिफ्राय दासान्दि एप्लाइ जायाखै बेनिफ्राय गुबुन खामानि नोंथांमोननि डिटेला जाहैबाय KYC खालामनायफ्रा CSC सेन्टाराव जायो थ' बेखौथ' मिथिखागौ बेनिफ्राय दायो अनलाइन जाथ'वाखै अफलाइनबो जायाखै जेब्ला जायो आपडेटखौ नोंथांमोना मोनगोन PM किसानाव एन्ड बेनिफ्राय 60 किस्तिखौथ' सोबाय बेखौथ' मिथिखादों नोंथांमोना बयबो देन बेनिफ्राय सोनो गोनां जादोंमोन PM किसाननि पर्टेलाव बुंनाय बादिबा बिथांमोना गासै 11 कौटिनो रांखौहाय सोगोन होनना बुंदोंमोन अके गासै 11 crore बेनिफिशियारिसफोरनोहाय रांखौहाय सोगोन होनना बुंदोंमोन दा बिनि गेजेरावबो माइनास जाबाय गासै 9 crore एबा 9 कौटिल' सोनाय जादों 2 कौटिया थालांबाय जायनि जाउनाव बिथांमोननि एकाउन्टाव राङा हाबनाय जायासै दा बेफोर जाबाय गासैबो गभर्नमेन्टनि बाथ्रा आरो जानो हागौ लोगोसे टेकनिकेल इसुबो जादों जानांगौ जायनि जाउनाव नोंथांमोननि एकाउन्टाव राङा हाबासै एबा नोंथांमोननि एकाउन्टआ थिग नङा अके नङा बिनि थाखायनो मोननाय जायासै दा फैबाय आसामनि स्किम बेनो जाबाय अरुणोदय स' नोंथांमोननि अरुणोदय 3.0 खौ लानानै गोबां गोनो गोथो जादों बेनो जाबाय नोंथांमोना गासै आसाम स्टेटआव 52 लाख रेशन कार्ड गोनां दङ अके एन्ड बेनि गेजेराव गासै रांखौ मोनदों 27 लाख बेनिफिशियारियाल' मोननाय जादों स' बे अरुणोदयखौहाय खायसे चेनेलाव नोंथांमोना मोनदों जानांगौ जे अनलाइन जादों एबा अफलाइन जादों एबा फर्म साबमिट खालामनांगौ होननानै स' दायो जेबो गैथ'वा दायो जेबो एप्लाइ जाथ'वाखै अनलाइन आरो अफलाइन बाथ्रा जाबाय अफलाइनसो जागोन स' अफलाइन जागोन आरो बे फर्मा बोरै जायो होनोबा फार्स्टआव नोंथांमोना ओरैबायदि जायो जे नोंथांमोना स्टेटनिफ्राय मोनगोन फर्मखौहाय बेनिफ्राय DC अफिसाव सफैयो बेनिफ्राय DCनिफ्राय ब्लक अफिसाव फैयो एन्ड ब्लक अफिसनिफ्राय BSTC लेभेलाव पन्सायत लेभेलाव हरनाय जायो दा सेलेक्सन प्रसेसखौ ओरैबायदि खालामो डाइरेक्ट अफिसा सिनाया जे बेनिफिशियारिया सोरबायदि मोनथावगौ होननानै दा बेखायनो चान्सखौ हरदों जे खामानिखौ हरदों BSTC लेभेलाव सेलेक्सन खालामनो BSTC लेभेलाव सेलेक्सन खालामनाय फर्मखौ हरदों एन्ड बेनिफ्राय बेयाव फर्म साबमिट खालामनानै जेब्ला ब्लक अफिसाव होफैगोन अब्लाथाय ब्लक अफिसनिफ्राय सार्भे खालामगोन जे बै बेनिफिशियारिया BSTCनि आन्दाराव दङ आरो बिथाङा मोनथावगौ होननानै आरो मोनथावा होननानै जेब्ला सार्भे खालामनानै सरकारा सेटिसफाइड जागोन अब्लासो बै बेनिफिशियारिनोहाय माने बे रांखौहाय हरनाय जायो DC अफिसाव लास्टआव साबमिट जानानै स्टेटआव हरो एन्ड स्टेटनिफ्राय बे रांखौहाय सोहरनाय जायो ट्रेजारि अफिसनिफ्राय जायखिजाया दाननि 10 अक्ट' खालि एबा बिनि सिगां 250 बेनिफिशियारिनि एकाउन्टाव हरनाय जायो दा बेखायनो गोदान फर्म साबमिट जायाखै 3.0आव नोंथांमोना गोनो गोथो दाजा अफिसाव फैथ'नाङा जे जेब्ला जायो ब्लक लेभेलाव पन्सायत लेभेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोनखागोन आरो बेनो जाबाय अफलाइनसो जागोन अनलाइन जानाय नङा अके देन बेनिफ्राय रेशन कार्ड गोनांफोरा गासैबो
मोनगोन अरुणोदय बेखौ बुंदों 3.0 बेनो जाबाय CM बिथाङा बुंखादों जे बिथांमोनाहाय बुंदों टारगेट लादों 2022 नि सिगां गासैबो बेनिफिसियारिफ्रा अरुणोदय मोनगोन गासै दायो मोननाया 20 लाख आरो गासै मोननो गोनां जाबाय 52 लाख होननानै बिथांमोना एनाउन्स खालामगासिनो दङ। स' बेनिफ्राय बे स्किमा बबे समसिम थागोन बेनो जाबाय नोंथांमोना मिथिगौ जे आपकामिं इलेक्शना 2026 जागोन एसेम्बलि इलेक्शना जाय बिथांमोननि CMनि इलेक्शन बिथांमोना बेनि सिगांनो अरुणोदयखौ होगोन होनना बुंदों बेखायनो बे बोसोराव नोंथांमोना नेनांगोन आरो नैबे MP इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो अरुणोदयनि 3.0 फर्म साबमिसन जानायनि चान्सआ दङ आरो जेब्ला जागोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन दायो जेबो जाथ'वाखै जेबो नोंथांमोना गोनो गोथो दाजा एबा नोंथांमोना आन्दायनाङा देन फैबाय PMAY-G जायखौ बुङो न' थ' नोंथांमोना न' मोनो बेनो जाबाय प्रधान मन्त्रि आवाज योजना ग्रामिन होनना बुंनाय जायो दा बेनिनो माखासे गोबां गोनो गोथो नोंथांमोना जादों जानांगौ गोदाव सोराव जादों जानांगौ बेनो जाबाय न' मोनसिगोन आरो मोना होननानै दा गोबां चेनेलाव नोंथांमोना मोनदों जानांगौ भिडिअस बेनो जाबाय गोदान एप्लाइ जागासिनो दं होननानै दायो जों फैबा अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दायो जि न' मोनगासिनो दङ न' लुगासिनो दङ बेनो जाबाय 2017 मायथाइयाव सार्भे खालामनाय आइडि गोनांफोरा न'खौहाय मोनगासिनो दङ अके स' बे जाबाय 2017 मायथाइनि सार्भे खालामनाय बिथांमोननि न'खौहाय दायो लुगासिनो दङ रांखौ सोगासिनो दङ स' बिनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ जे मैया मोनसे प्रग्राम दङमोन बेनो जाबाय जाय बिथांमोना बेनिफिसियारि न'खौहाय कमप्लिट खालामबाय बिथांमोननो मिस्टि जाहोनाय मोनसे अल इन्डिया मोनसे हाबाफारि लादोंमोन बिनि गेजेराव नोंथांमोना मोनबाय जानांगौ एबा जायफ्रा न' कमप्लिट जाबाय नोंथांमोना मोनजादों स' बिनिफ्राय गोदान नोंथांमोना एप्लाइ जाबाय नामा स' दायो गोदान एप्लाइ जाथ'वाखै जाय नोंथांमोना अनलाइन दायो खालामनाय नुगासिनो दङ भिडिअ बे जाबाय मोनसे ग्रिभेन्स एबा कमप्लेन होनायसो जे नोंथाङा न' मोनगोन ना मोना बिनि सायाव मोनसे साजेसन लानायसो बे जाबाय अनलाइन दायो जाथ'वाखै स' न' मोननोबा नोंथांमोना फार्स्टआव आइडि थानांगोन आइडि थाबासो नोंनि एगेन्स्टआव नोंनो न'खौहाय सेंसन खालामो दा बे आइडिखौ बोरै मोनगोन दा बाथ्राया बेसो आइडिखौ बोरै मोनगोन जेब्ला गोदान न'नि सार्भे खालामनाय जायो अब्ला नोंथांमोना जब कार्ड थानांगोन अके जब कार्ड थानांगोन आरो बै जब कार्डआ आधार कार्डजों लिंक जानाय जाथारनांगोन आरो बै जब कार्डजों बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक जानाय जानांगोन जायखौ जोङो अफिसियेलि हिसाबै बुङो जब कार्ड मेपिं स' बिनि सायाव नोंथांमोना गोग्लैबासो नोंनि एगेन्स्टआव सार्भे खालामनानै नोंनो आइडि खालामनानै न'खौहाय होनाय जायो आरो जेब्ला न' मोनगोन अब्लाथाय नोंथांमोना मिथिखागोन आरो दायो जेबो गोदान एप्लाइ जाथ'वाखै अनलाइन जायाखै नोंथांमोना गोनो गोथो दाजा आरो जेब्ला एप्लाइ जायो अब्लाथाय नोंथांमोना नैबे PMAY-G जुदि नोंथांमोना गोदान एप्लाइ जायोबा खबर मोनखायो BCDC लेभेलाव एबा नोंथांमोना पन्सायत लेभेलाव खबर मोननानै नोंथांमोननि एगेन्स्टआव रांखौ एबा नोंथांमोननि न'खौहाय होनाय जायो स' बिनिफ्राय नोंथांमोना गोबां साननो हागौ 2017 नि न'आ माब्ला जोबगोन दा बे जोबथारसिगोन बारा गोबाव गैला लुगासिनो दङ हाजार मोनसे ब्लकनि आन्दाराव आरो लोगोसे मोनसे BCDCनि आन्दाराव गोबां थायो बिनिखायनो टाइम लायो एन्ड बेनिफ्राय बे जाबाय मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम नालाय बेखायनो टाइम लायो आरो जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला नोंथांमोनाहाय बेखौ मोनगोन दा बेजों नोंथांमोना मिथिबाय माखासे आपडेट स' बेनिफ्राय गोदान न'नि आपडेट फैबाथाय आं नोंथांमोनजों लाना फैगोन आरो बे माब्ला फैगोन बुंनो हाथ'वा जेब्ला इलेक्सन जोबो अब्लासो माखासे आपडेट फैगोन नोंथांमोना मिथिखागौ इलेक्सन जाथारसिगोन आरो बे जाबाय अनलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामनाङा दायो अनलाइन जाथ'वाखै गोनो गोथो दाजा दा बेखिनियानोसैमोन दिनैनि लेटेस्ट आपडेटआ दा नोंथांमोना आसा खालामो गासैबो बुजिबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव गोदान भिडिअ स्किमनि सायाव लाना फैगोन